खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालामदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो। भिडिअ होबानो सिगांग्रो मोनहैनाय बायदि। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खाग्राबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 23थि रंजालि बैसागो फोरबो फालिथाया गेवलां मोसानायखौ बेखेवनानै होयो। बि टि आर नि एम डक्टर निलुत सर्गयारी बिथाङा लोगोसे बाहागो लाबावो। बि टि आर निनो हारिमु बिफाननि ए एम दावबायसा बर' लोगोसे भेरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गुबुन गुबुन आफादनि बिबानगिरिफोरजों लोगोसे मावथि सोद्रोमा बिथांमोना बाहागो लायो। मैया 70 नं माजबाद समस्ति इउ पि पि एल नि बिजाथि रुपेन्द्र दैमारिजों लोगोसे इउ पि पि एल नि गोबां मावथिफोरा कभिड-19 जों सोरखारा जुजिनाय बायदियै सोरखारा थिनानै होनाय गाइडलाइननि बायदियै गिबि खेबनि भेक्सिनखौ लाजेनबाय। आसाम रायजोआव दासिम गासै 19 निफ्राय बांसिन बांग्रिं मावखांबाय आरो बेनिनो दाखालै 12 बार बांग्रिं मावबाय आरो मैया गासै 7 था बांग्रिं मावबाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि ओनसोलनि तमलुगुरि गामियाव हाग्रानि 3 मैसुं फोनानै दङ। शिमलगुरि गामि रायजो-राजाफ्रा जोबोद गिखांनाय फैदों। लोगोसे हाग्रा बिफाननि फरेस्टफोराबो थाबैनो बेखौ माबा मोनसे खालामनानै लानानै थांगोन होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। उत्तर प्रदेशनि बेरेलीनि नवाजब बिधान सभा बियाबनि बि जे पि दोलोनि एम एल ए केशर सिंह बगाइआ कर'नाजों गाग्लोबजानानै रुंसारि जादों। बङाइगाव जिल्लानि मनिपुर थानानि सिङाव थानाय बिसियामारि इउ एल एफ ए आरो पुलिसनि गेजेराव गावलायलायनाय जादों। बे गावलायलायनायाव डिफेन्स स्क्वाड मुंनि इउ एल पि ए आइ नि कमान्डार उइथ कन्फिडेन्टनि गोदानै एफआइआरनि मोननाया जिउ गोमानायजों लोगोसे गुबुन सासे सोद्रोमा फुदुराम राय जोखोम जायो। आसामनि डि जि पि गावनि अफिसियेल फेसबुक पेजनि गेजेरजों फोरमायदों दि बिथांमोननाव मोनसे डिजिटाल किउनेपिनिक फ्लेक्स दंमोन होननानै फोरमायदों। चिरां जिल्लानि खान्थालगामि ओनसोलाव अखा फैनायजों गोबां नखर खहा आरो खहा जाजानाय नखरनिफ्राय अनसुंथाइ नागिरदों। बिथांमोना खहा जाजादों, बेनि थाखायनो सरकारनिफ्राय माखासे अनसुंथाइ मोन्नो लुबैदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 23थि रंजालि बैसागो फोरबो फालिथायखौ 29 आरो 30 आव खुंनो थाखाय लाहार-फाहार खालामनाय जादोंमोन। नाथाय बे समावनो महरारि कर'ना भाइरासनि थाखाय खुंनो लानाय 28थि रंजालि बैसागो फोरबोखौ दोनथ'नाय जाबाय होननानै मैया खुंथाय आफादआ फोरमायनानै होदों। गामिनि सुबुंफोरा मदद होयैनि थाखाय जिउ गोमानाय बिसिखौ लानानै साइकेलजों मोनसे जायगायाव सावनो लांनाय जाहैदों। नारनानै